हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङै दङ बिटिआरनि बागै मोजां खबर सफैदों लोगोफोर बेनो जाबाय इडुकेसन डिपार्टमेन्टआव दा थाबैनो भेकेन्सि ओंखारसिगोन आरो फिलआप खालामसिगोन होनना बुंदों टिचारफोरखौ एबा फोरोंगिरि थाबैनो थिसनसिगोन होननानै गोदानै आपडेट होबाय बे आपडेटखौ सोर होदों नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांदो मोजां मोनोबा लाइक खालामगोन कमेन्ट खालामगोन गोदानै फैदोंबा आरो चेनेलावबो साबस्क्राइब खालामना लादो आपडेटखौ मोनबाय थानो दा जों नायग्रोनोसो फैदो बे आपडेटखौ सोर होदों आरो लोगोफोर फोरोंगिरि थाबैनो लासिगोन दा बिनि थाखाय बाजेट खालामखाबाय 90 कौटि रां दा फै जों नायनोसै आपडेटखौ सोर होदों दा नोंथांमोना बेनि आपडेटखौ नायनोबा नोंथांमोना टुइटाराव फैनांगोन बेनिफ्राय टुइट खालामदों प्रमद बर' सारा दा बेयाव बुंदों लोगोफोर खामानि मावगासिनो दङनो बिटिआरआव जे इडुकेसन लेभेलाव थाबैनो माने भेकेन्सि पस्ट ओंखारसिगोन आरो बेखौ फिलआप खालामजोबसिगोन होनना बुंदों दा बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों नै दा बेयाव बुंदों लोगोफोर जे फिलिं माने खालामजोबसिगोन आरो फिलआप खालामजोबसिगोन गासैखौबो बिटिआर लेभेलाव जे साबैसे फोरोंगिरि नांगौ जादों बेखौ थाबैनो थिसनजोबसिगोन दा बेनिखायनो गोदानै टेट एग्जाम जागोन लोगोफोर बिटिआरआव आरो नोंथांमोना जायफोर बिटिआरनि दा बेयाव नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन नाथाय लोगोफोर आउट अफ बिटिआर बेयाव हानाय नङा आरो सिगांबो हाखायाखैमोन लोगोफोर बिटिसिनि जेब्ला जब ओंखारो बेयाव बयबो हाखायाखैमोन आउट अफ बिटिआरआ दा बेनिखायनो बेयाव अनलि बिटिआरनिल' हागोन दा बेनिखायनो बाजेट खालामबाय 90 कौटि रां बेयाव बाजेट खालामबाय लोगोफोर जे इडुकेसन पारपसाव एबा इडुकेसन सेक्टराव बेखौ डेभेलपमेन्ट खालामनाय बिटिआरआव बेनि बागै बाजेट जाखाबाय 90 करोड़ एबा 90 कौटि रां दा बेनिखायनो थाबैनो टेट एग्जाम जासिगोन आरो लोगोफोर टेट एग्जाम होनोबा जोंना सरासनस्रा नांगौमोन डिप्ल'मा बेनो जाबाय डिलेट एबा बिएड नांगौमोन जायफोरा एचएस पास खालामबाय बेनिफ्राय डिलेट दंबा नोंथांमोना एलपिआव खालामनो हागोन बेनिफ्राय जायफोरा ग्रेजुवेट खालामबाय नोंथांमोना डिप्ल'मा दङबा एमएआवबो खालामनो हागोन बेनिफ्राय नोंथांमोना एलपिआवबो खालामनो हागोन आरो पार्सेन्टआ जोंना एसटिफ्रा मिनिमाम 45% नांगौमोन नाथाय लोगोफोर बिटिआरआव एबारो डिलेट एबा बिएड नांगौना नाङा बेनि बागै नेक्स्टआव नटिफिकेसन मोनोबा नोंथांमोना थाबैनो होगोन दा लोगोफोर खोथाया जाबाय गोबां कमेन्ट्स खालामदों जे डिप्ल'मा गैयाबा एप्लाइ खालामनो हागोन ना हाया नाथाय ससियेल मिडियायाव होदों जे लोगोफोर डिप्ल'मा गैयाबाबो हागोन बायदि होनना बुंदोंमोन नाथाय बिनि जेबो क्लियार नङा जेब्ला मोनगोन आं नोंथांमोन थाबैनो आपडेटखौ होगोन दानिया लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो चेनेलाव जायफोरा गोदानै फैदोंमोन नोंथांमोनाबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बेबायदि आपडेट मोनबाय थागोन